नोंसोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो। हेलौ खुलुमबाय लोगोफोर, नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना। बे भिडिअ माने एसे आलादा जागोन, नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय। माने जोंहा मैखोम बिथाङा नै दाख्लै बावैसो गुवाहाटियाव माने बेरायनायावहाय जोंनि बर' सिख्लाफोर आरोना जौ दखान एबा बार दखानावहाय माने 2टा 3टा लागै लोंनाय माने बर' सिख्लाफोर लोगो मोनदों। बिथाङा माने बिसोरखौ माने लोगो मोननानै हमदों आरोना, हमना बायदिसिना कुइसन खालामदों। एसेबां हरनि गेजेराव माबोरै फैनो मोनखो नोंसोर, थिग बेबायदि आरोना। दा बेनिफ्राय जोंहा मैखोम बिथाङा माने मैदोम फंबाया मा बुंखो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनांगोन। बिथाङाथ' हमना मोनदोंमोन मोननाया, होमबाबो माने हमथारनो मोनासै होननाय बायदि आरो, माने खारदों बिसोरो, माने खाथियाव फैयासै आरोना। दा जोंहा मैदोम फंबाय बिथाङा माने मा बुंखो बे भिडिअनि गेजेरजों माने नोंथांमोना नुनो हागोन। माने गोदान बुंनो थाङोब्ला बर' सिख्लाफोर गोदान फाथै बेफारि ओंखारदों आरोना। गोदान फाथै बेफारि माने ओंखारदों। हरनि समावहाय माने जौ बायदिसिना लोंना बिसोरो माने बार दखानाव थायो हरथ्रोब माने सानथ्रोब होननाय बायदि। दा बिदिबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो, भिडिअनि गेजेरजों माने नुलांगोन आरो मैदोम फंबाया माने मा बुंखो। नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय। नोंसोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय। नोङो मा हौवा लेंहरदों, नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो, नों हौवा लेंहरदों दा? खारदों, इयो खारदों, ओइ पलायसो, ओइ पलाय। नों ओरै फैलाय, नों ओरै फैलाय, हायोबा नों ओरै फैलाय, हायोबा नों फैलाय, नोङो ओरै फै, आंनि केमेरा नुजा नों हायोबा। बर' सिख्ला इयो मिथिबाय, बारावहाय फैदों बर' सिख्ला, बर' ছোৱালী हि पलायसो हि, बुजिबाय साननाय, बुजिबाय साननाय। শুন বন্ধু শুন, এই बर' ছোৱালী তাৰ লগত